बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रि बेवहाय दिनै 2025 इं मायथाइयाव मेट्रिकआव पास जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे फोरबो लोगोसे दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे जथुम हाबाफारि लादों। थ' हाबाफारियाव फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। साननैसो सिगां मेट्रिक पास जानाय जोंनि फरायसाफोर बिथांमोनजों रायज्लायनो मोनना गोजोननाय मोनदों। गारजेनफोरनो माखासे मानि खोथा बुंनानै गोजोननाय मोनदों। फरायसालियाव गासै 380 फरायसाफोर दं। एबाउट 400 स्टुडेन्टफोर दङ। 400 स्टुडेन्ट बिसोर साफ्रोमबो जोंनि नैबे ओनसोलनि बा जोंनि न'खरनि जिहेथु फिउचार इयुन थ' बिसोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय जों बिगोमाफ्रा मा बिबान दङ। थ' बेफोरखौ बिगोमाफोरजों रायज्लायनो मोननानै एबा बिगोमाफोरनि सिगाङाव बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बेबायदिनो जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरा जे फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखुखौबो मोजाङै दानानै लानांगौ। थ' बेफोर खोथाखौबो फरायसाफोरनि सिगाङाव बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानोना एखनब्ला जोंनि थासारिया जोंनि गथ'फोरखौ गाज्रि लामाथिं लानानै थाङो। जाय समाव जोंनि फिसाफ्रा गावनि इयुनखौ दानांगौनि थाखाय खामानि मावनायनि सम, बेबायदि समावहाय जोंनि फिसाफ्रा हरखाब गाज्रि लामाथिं थाङोब्ला निस्सय न'खरजों लोगोसे गावबा गावनि जिउआबो इयुनावहाय जोबस्रांहैयो। थ' बेखायनो बे गथ'फोरखौ जोंहा जे फरायनायजों लोगोसे गोग्गो आखल आखुखौबो जे दाना लानांगौ दङ आरो गोग्गो आखल आखुखौ जोङो माबोरैजाय दानानै लानांगौ। दा बेफोरखौ फरायसाफोरजों सावरायनो मोनबाय आरो गारजेनफोरजोंबो रायज्लायनो मोनबाय। बिसोरनि सिगाङाव बुंनो मोनबाय जे जोंनि गथ'फोरखौ मोजां आखल आखु दानांगौनि थाखाय जोंहा मा बिबान दङ। थ' बेफोर गासैखौबो गारजेनफोरजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। दा लेंहरनायनि थाखाय बड'लेण्ड एकाडेमिनि प्रिन्सिपाल बा बिथांमोननि स्कुल मेनेजिं कमिटि बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरगोन आरो बेखौनो आसा खालामगोन जाहाथे बे फरायसालिनि गेजेरजों बे ओनसोलनि जोंनि इयुन जोलैफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनबाय थानो हायो। फैबाय थानाय समाव गथ'फोरनि फिउचारा जुदि सासे जाफुंसार फरायसा जानांगौब्ला माबायदि हार्डवर्क खालामनांगोन आरो लोगोसे गार्जेनफ्रा माबायदि दिथा खालामनांगौ होननानै नोंथाङा सानो? बेफोरखौथ' मिडियायाव बुंबाय थानांगौनि गोनांथि गैया। जायखिजाया बेवहाय फैनानै बेफोर खोथाखौनो रायज्लायबाय गारजेनफोरजों जे जोंनि गथ'फ्रादि जानो हायो बा गथ'फोरखौदि जों खालामनो हायो। साफा गुनि गियानि मानसि, साफा लेखा गोरों मानसि, बिसोरखौ साफा डक्टर, इन्जिनियार, साइन्टिस्ट बा जोंनि जाथिनि दैदेनगिरि जे खालामनो हायो। दा खालामनो हायोब्ला जोङो बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगोन। माबोरै जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फ्रा जानो हायो, बेफोरखौनो गारजेनफोरजों रायज्लायबाय, फरायसाफोरजों रायज्लायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।